दिनै 2026 मायथाइनि 17 आगस्ट दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै दिसपुराव आसाम सोरखारजों बिटिसि सोरखारनि गोनांथार सावराय जथुमा खुंफुंगोन। जर'खायै खाजोना बिफाननि सायाव गोनांथार सावरायगोन होनना मिथिहोदों। लोगोसे बिटिसिनि मोन 39 बिफानखौ लानानै आसाम सोरखारजों सावरायगोन जथुमायाव। बे जथुमायाव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मिथिहोदों। बे खेबाव राजस्थान इउनाइटेड एफसिआ बड'लेण्ड एफसिखौ आवग्रिगोन आरो बे बोसोरनि इण्डियान फुटबल लीग IFLआव बड'लेण्डनि जानानै गेलेगोन होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय 2018 मायथाइयाव गायसनजानाय RUFCआ दा गावसोरनि गोसारथिखौ फेहेरनो आरो IFLआव हेफाजाब होनो थाखाय बड'लेण्डखौ मोनसे हानजा होनो साखाफारा जादों होनना खौरां मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि मिशन हुम रेस्किउ एन्ड रेस्टर हाबाफारिया दिनै थामथि सानाव आगान होबाय। बे हाबाफारिखौनो मावफुंनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार आर'जखौ जागायनानै आफादनिफ्राय मोन 11 हानजाया दिनैबो नाजिरा सार्कोलनि सिङाव थानाय प्रजा बस्ति आरो मासगाव गामियाव मिशनखौ मावफुंदों। बिटिसिआव दिनैनिफ्राय सोलायबाय फरायसालिनि फरा फोरोंथाय। मैखोम दुंखावनाय बिदुंनि थाखाय बिटिसि सोलोंथाइ बिफाना बे थांखिखौ लादों। गुदि फरायसालिनि फरा फोरोंथायखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम आरो एमइ एबा गेजेर फरायसालिनि फरा फोरोंथायखौ 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो गोजौ गेजेरारि फरायसालिनि फरा फोरोंथायखौ 7:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम फोसावनानै होदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोसावदों। आबादजों नांथाबना थानाय लेखा गोरों लाइमोनफोरनो होनाय जागोन चिफ मिनिस्टार फार्मार एक्सेलेन्स बान्था। बान्थाजों लोगोसे 1 लाख रां होनाय जागोन। लोगोसे 5 बोसोराव 10,000 लेखा गोरों लाइमोन आबादारिफोरनो होनाय जागोन बान्था। लोगोसे 2026 मायथाइयाव बे बान्थाखौ 1,000 सुबुंफोरनो होग्रोनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। गसाइगावआव मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि गोसोखांथि पार्क ट्रेनिं सेन्टार लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारियाव बर' हारिनि बड'लेण्ड सोरजिनि दाबियाव गिबिसिन आइजो मुंख्लं जानाय गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि गोसोखांथियाव दिनै खासिबारियाव गायदे आरो हेलेना बसुमतारीनि मुङै मोनसे गोसोखांथि पार्क लुफुंनायजों लोगोसे मोनसे ट्रेनिं सेन्टार लुफुंनो थाखाय 5 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। धुबुरी जिल्लानि फकीरगन्ज थाना सिंनि फलिमारियाव गिख्रंथाव डाकाति जाथाय सोमजिदों। दिनै फुंनि 5 रिंगासो समाव फाथो फालांगिरिखौ साब्रै डाकाति हानजाया फाथो बायनो थांबाय थानाय समावनो लामा बेंथेनानै रांनि बेगखौ सिख'यो आरो फालांगिरिखौ बुयो। सातसिया गामिनि फाथो फालांगिरि बेल्लाल हुसेन आरो बिनि सानै फिसाज्लाया हाथायाव फाथो बायनो थांबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजिदों। उनाव फालांगिरिनि होस्रिखावनाय खोनानानै ओनसोलनि रायजोफोरा ओंखारबोनानै सासे डाकातिखौ हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय डाकातिनि मुंखौ दुरुल इस्लाम होननानै मिथिहोदों। लोगोसे डाकातिनि लोगोसेयाव गंसे 9mm कार्बन मेसिन गान आरो गंसे मबाइल फनखौ मोननो हादों होनना मिथिनाय जादों। पुलिसनि एनकाउन्टाराव लांसुनिया दायनिगिरि नासिरुल शेखआ गुलि नांजादों होनना खौरां मोन्दों। चिराङाव हानजायारि जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि नासिरुल शेखआ आथिङाव गुलि नांजादों होनना खौरां मोननाय जादों। लांसुनिया दुथां दायनिगिरि नासिरुल शेखनि आथिङाव गुलि हाबदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लायाव हानजायारि जिनाहारि खालामनाय गुबै दायनिगिरिखौ जिउनां साजा होनो गोख्रों दाबि दैखांदों। खुलुमबाय। 20 बोसोरनि 20 जुलाइआव मोनसे गाज्रि जाथाय जानानै थांदों। सासे जोंनि बर' गथ' 10 थाखोआव फरायबाय थानाय हिन्जावसाखौ साथाम लम्पटफ्रा लाव जिहाद खालामनानै थगायनानै लेंनानै लाबोनानै साथामजों लोगो नांनानै बिसोरो जिनाहारि खालामदों। बरतलानि तिनिआलि भारा न'आव। बिसोरनि मुङानो जादों नासिरुल शेख, इस्लाम आली आरो फिर महम्मद। दा बिसोरखौ जोङो खोनानो मोन्दों चिरां जिल्ला पुलिस प्रसासना एरेस्ट खालामबाय होननानै दाख्लै 15 तारिखआव आरो सासेखौ एनकाउन्टारबो खालामबाय होननानै। खिन्थु एनकाउन्टार खालामनाया बेबायदि नङा। बेखौ एनकाउन्टार खालामदों माने बेखौ गावथारनांगोन।
खारदों जेलाबो गावथारथारनांगोन खालि आथिङावल' बोरै एनकाउन्टार जानांगौ साथामनि मादाव सासेखौल' एनकाउन्टार खालामो बेखौ जों ट्राइबेल संघआ गोख्रोङै गोख्रोङै सोंखारियो आरो गोख्रोङै प्रसासनखौ एक्सन लानो थाखाय जोंनि एससि एसटि एट्रसिटि एक्ट 1989 आरो पक्स' एक्टनि धारानि गेजेरजों बेसोर साथाम कालप्रिटखौ फासि होनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो बिसोरनि न'खौ बुलडुजारजों सिफायजोबनांगौ जाहाथे बिसोर बाहाय थानानै आरोबाव गाज्रि आखु मावनो मोना बेनो बिदि खालामोब्लासो इयुननि गाज्रि आखुनि मानसिफ्राबो गिनाय सोमजिखांगोन आरो माबायाव जोंनि रायजोआव मोनसे हालामाव मोनसे माबा थागोन एग्जाम्पल थागोन जाहाथे बेबायदि खालामोबा बिदिबो साजा मोनो होननानै बेखौनो जोङो गोख्रोङै चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि जानानै खावलायो प्रसासनखौ जाहाथे बेबायदि खालामो आरो इयुनाव खालामब्लावोब्ला जों दा दाबि खालामनाय बायदि बिथांमोना जाहाथे खालामो गोख्रोङै माने बिसोरखौ पानिशमेन्ट होयो बा अन द स्पट गावथारनानै बिसोरनो मोनसे साजा होयो बेखौनो बुंनानै एसेनोसै गोजोन्थों। हारियाना आइआइएमआव गोजौ सोलोंथाइ लानाय बाक्सा जिल्लानि अदालबारि गामिनि जुलियास दैमारिनि सोलोंथाइ लानायाव गोबां रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों होननानै फोरमायथिदों। बिमा बिफाया बिटिसि खुंथायनिफ्राय फिसाज्लानि सोलोंथाइनि थाखाय राङारि मदद हास्थायदों। खुलुमबाय, आंनि मुङा नितु दैमारि। आङो बाक्सानि अदालबारि बिसिडिसिनि आन्दाराव बे गामियाबो अदालबारि। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानो दिनै आंनि फिसालाया 2023 आवहाय इन्ट्रेन्स लिरनानै आइआइएमआव पास जादोंमोन। दिनै फरायगासिनो दं इण्डियान इन्स्टिटिउट अफ मेनेजमेन्ट रटाकआव। बिथाङा दा 4th इयाराव सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय आंहा थाखा फैसानि गोबां आंखालाव सेथाब जानानै दङ। दा हाबो दङमोन, हा 4 बिगा दङमोन, बिगासेखौ फानथारनाय जाबाय। ओमफ्राय बिगानैखौ बन्दकआव दोननाय जाबाय। बिगासेनि हौवायाबो प्राइभेट स्कुलाव मावो, बेयावथ' बेथना बारा मोना, बेजों जोङो फिसालाखौ फरायहोनो हाया, बिनि फिसफोरखौ आबुं खालामनो हाया। बिनिखायनो आं दिनै गेदेमा हाग्रामा सारनिसिम खावलायहरनाय थाबाय आंनि बे फिसालानि बे बोसोरनै दंबावो बेखौहाय जाहाथे अननानै रांखान्थियावहा मदद होनाय बायदि आं खावलायहरनाय जाबाय। रांखान्थि मदद नांगौ, जुदि हाग्रामा सारा आंखौ मदद खालामोबा आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन। आं बे हेफाजाब होनायखौ आं मालाबाबो बावनो हानाय नङा। लोगोसे आंनि फिसालायाबो फरायनायाव आबुंथाय खालामनो हागोन राङारि मदद मोनोब्ला। बेखौनो आं गेदेमा हाग्रामा सारनिसिम खावलायनाय थाबाय। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे हेलेना गोसोखां पार्क लुफुंनो गसाइगाव महकुमानि बासगाव एफपिआव अन्थाइ खाम्फा आरो खासियाबारियाव ट्रेनिं सेन्टार लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा लोगोसे माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। আমাৰ বড়োলেণ্ড আন্দোলনৰ সময়ত শ্বহীদ হোৱা আমাৰ মহিলা কাইদিয়া আৰু হেলেনা এই দুইজনৰ নামত আমি ইয়াত এই খাচিয়াবাৰী প্ৰাইমাৰী অন্তৰ্গত ভিতৰত আমাৰ এই বছৰত আমি বেছি ধৰা নাই, খালি 5 কোটি মাত্ৰ ধৰিছো। অহা বছৰত 5 কোটি আৰু নেক্সট ইয়াৰত আৰু আমি যিমান লাগে আমি এইটো এক্সটেনশ্যন কৰিম। উদ্দেশ্যটো হ'ল গাইডে হেলেনা হ'ল আমাৰ বড়ো মহিলাৰ ভিতৰত ফাৰ্ষ্ট মাৰ্চাৰ্ছ বড়োলেণ্ড মুভমেণ্ট সময়ত। তো ইহঁতৰ যিটো আদৰ্শ নীতি বা কাম কৰা যিটো এইবিলাক বজাই ৰখাটো বা এইবিলাক প্ৰিজাৰ্ভ কৰাটো আমাৰ দায়িত্ব সকলোৰে। আৰু ইহঁতৰ কণ্ট্ৰিবিউশ্যন বা চেক্ৰিফাইচৰ কাৰণে আজি আমি এই পজিশ্যনত আমি আহিবলৈ পাৰিছোঁ। তো সেইকাৰণে আমি গাইডে হেলেনা ইহঁতৰ যিটো আদৰ্শ সেইটো আমি কেতিয়াও পাহৰি যাব নোৱাৰে, আমি ৰাখিম। অকল গাইডে হেলেনা নহয়, আমাৰ বডোপাৰ পৰা আৰম্ভ কৰি বহুত মাৰ্চাৰ্ছ আছে। সকলৰ মাৰ্চাৰ্ছসকলক আমি সমানে সন্মান দি পেলাই আমি কাম কৰি যাম, কথা সেইটোৱে। আৰু
আমাৰ এনেকুৱা প্ৰজেক্ট বহুত আছে যেনেকে অহা 19 তাৰিখত আমি আমাৰ শ্বহীদ বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰেচিডেণ্ট আছিল ইয়াৰ নামতো আমাৰ এনেকুৱা 30 কোটি টকাৰে আমাৰ এনেকুৱা অডিটৰিয়াম হল বা পাৰ্ক এনেকুৱা প্ৰজেক্ট লোৱা হৈছে সেইটো আমি অহা 19 তাৰিখত আমি ফাউণ্ডেশ্যন কৰিম এনেকুৱা আমাৰ চিতানাথ ব্ৰহ্ম চৌধুৰী অসম সাহিত্য সভাৰ প্ৰেচিডেণ্ট আছিল ইয়াৰ নামতো আমি কৰিছো ঠিক তেনেকুৱা যোগেন্দ্ৰনাথ বসুমতাৰী বাসুগাঁৱৰ ইয়াৰ নামতো আমি এনেকুৱা অডিটৰিয়াম হল বনাবৰ কাৰণে আমাৰ প্ৰজেক্ট লৈছে ইয়াৰ বাদে ভাল যেনিবা মুম্বাইত এই বছৰতে আমি গেষ্ট হাউচ বনাম এইটো নতুন আমাৰ কাৰণে আৰু এই বছৰতে আমি ঝাৰখণ্ড দেওগড় ইয়াতে আমি ভাল এটা গেষ্ট হাউচ আমি প্ৰজেক্ট লৈছো মানে অলৰেডি ফাইনেন্স কিবাটো আমি ধৰি লৈছো এই বছৰতে আৰু এই বছৰত